आफादगिरियाव सानै बिजाथिमोन सासेया गपिनाथ बरगयारी सासेया जाहैबाय सीताराम बसुमतारी दा बेवहाय देरहासार जानो हाबाय बरगयारी बिथांनि बागै भट गोग्लैदों 29 आरो सीताराम बसुमतारीनि बागै भट गोग्लैदों 7 अर्थात 7 बेनि थाखायनो गपिनाथ बरगयारीखौ देरहाबाय होननानै फोसावनाय जाबाय। नैथियाव लेङाइ आफादगिरियाव जोंनो साब्रै नांगौ नाथाय जोंनियाव गासै साब्रैमोन बिजाथिया साब्रैमोन जोंनो सानै नांगौ दा बेनि गेजेराव सानैखौ जों मोनबाय फिथाइखौ जों मोनबाय बेनि गेजेराव कमलाकान्त मोसाहारिया देरहासार जाबाय आरो नैथियाव डक्टर प्रेमानन्द मोसाहारिया देरहासार जाबाय। कमलाकान्त मोसाहारिया मोनदों गासै 29 प्रेमानन्द मोसाहारिया मोनदों गासै 76 ना 17 sorry deh namanya 29 Kemalakanto Mosahari mendeng 17 mendeng Premanando Mosahari Prasanto Borwa mendeng 11 oमफ्राय Binoy Kumar Musa Narzari mendeng 8 रिजाल्टआ बेनो namanya Kemalakanto Mosahari जों Premanando Mosahari जों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहाबाय। दा फैबाय नेहाथारियाव गासै 8 बिजाथि दङ बिनि गेजेराव साब्रैखौ नोंथांमोना सायख'बाय गिबियाव प्रणब ज्योति नार्जारी बिथाङा मोनदों गासै 29 नैथियाव राजेन्द्र बसुमतारी बिथाङा मोनदों 21 थामथियाव सहेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा मोनदों 20 votes फोर्थआव जाहैबाय दिलीप बसुमतारी सिमेन्ट सापरिनि बिथाङा मोनदों गासै 18 votes दा बयनिखौबो आं नोंथांमोननो बुंजोबनोसै सोर बेसेबां भट मोनदों आंथ' देरहानायफोरखौ खिन्थाबाय फार्स्टआव मोनदों 29 प्रणब ज्योति नार्जारी सेकेन्ड 21 राजेन्द्र बसुमतारी थार्ड जादों सहेन्द्र बसुमतारी फोर्थआव थांबाय दिलीप बसुमतारी जनाइनि ओमफ्राय फिफ्थआव 16 मोनदों हरेश्वर नार्जारी 7आव जोंसार नार्जारी 11 भट मोनदों ओमफ्राय 8आव परिमल दैमारी 7 8आव अम्बिकागिरि हाज'वारी 6 भट मोनदों बेनि रिजाल्टआ बेनोसै फार्स्ट जायखिजाया साब्रै सायख'बाय गिबियाव जाबाय प्रणब ज्योति नार्जारी नैथियाव जाबाय राजेन्द्र बसुमतारी थामथियाव जाबाय सहेन्द्रनाथ बसुमतारी आरो ब्रैथियाव जाबाय दिलीप बसुमतारी दा दङ ट्रेजारार रांगिरिया सानैमोन बिजाथिया सासेया जाबाय सिगांनिनो थाखानाय सतीश ब्रह्म आरो गुबुन सासेया जाहैबाय गुवाहाटीनि बिथां रेलवे बिफानाव साख्रि मावनायमोन सिगां लहित चन्द्र ब्रह्म दा बिथांमोन सानैनि गेजेराव देरहानाया जाहैबाय लहित चन्द्र ब्रह्म बिथाङा मोनदों गासै 23 votes ओमफ्राय सतीश चन्द्र ब्रह्म मोनदों गासै 13 votes